खुलुमबाय स्टुडिअ आं रमेन बर'। दिनै अरुणाचल हादरसाया 32थि स्टेटहुड डे फालिदों। बे स्टेटहुड डे फालिनायाव बाहागो लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम अरुणाचलनि सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो फैगौ एप्रिल दाननिफ्राय गोख्रोङै सावरायलायगोन आसाम आरो अरुणाचल सरकारा। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम आरो अरुणाचलनि सिमायारि जेंनाखौ लानानै गोबां समावनो गुबुन गुबुन जायगायाव दुंहाव थासारि सोमजिबोनायखौ नुदों। हा सिमानि थाखायनो अरुणाचल आरो आसामनि सिमा सेराव रायजो जानाय गोबां सुबुंफोरा गावजों गाव बेरेखा बेरेखि आरो एखनब्ला दाङाबाजि जानायखौ नुनो मोनदों, जायनि थाखाय गंनै रायजोनि सोमोन्दो आरो सोनारलायनायाव जेंना नुजादों। बेफोरखौ नोजोर बोनानै आसाम आरो अरुणाचलनि सिमायारि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै अरुणाचलनि गायसन साना हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों। मख'नो गोनांदि आसामा सा-सानजा भारतनि गोबां रायजोजोंनो सिमायारि जेंना दं। बेफोरखौ थाबैनो सुस्रांगोन होननानै रोखायै फोरमायदों गिबि मन्थ्रिया।